खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नायगिरिफोरनिसिम सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै 61थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि गेवलां मेलाव मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंदआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। दिनै बिथाङा बर' थुनलाइ आफादनि तामुलपुरनि गोजोन फोथाराव जानाय जथुम्मायाव बाहागो लाना जारिमिन रनसायबाय। मख'नो गोनांदि दिनैनि सिगां बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव रावबो हादोरगिरियानो बाहागो लाफेराखैमोन। मानगोनां हादोरगिरिया बर' थुनलाइयाव मख'जाथाव बिहोमा होलांनाय रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्ममोनखौ मख'यो। बिथाङा बर' थुनलाइयाव आइजोफोरखौ दावगालांनो हानाय बायदि हाबा मावनो बर' थुनलाइ आफादखौ बोसोन होयो। खुलुमबाय। बोडो भाषा साहित्य तथा संस्कृति के गौरव को बढ़ाने के लिए मैं आप सबकी सराहना करना चाहता हूं। मुझे इस समारोह में शामिल होकर के बहुत प्रसन्नता हो रही है। इस सम्मेलन के सभी आयोजकों को मैं हार्दिक बधाई देता हूं। देवियों और सज्जनों, मुझे बताया गया है कि असम में लगभग 35 लाख लोग बोडो भाषा बोलते हैं। असम के अलावा बोडो भाषा बोलने वाले लोग पश्चिम बंगाल, मेघालय, अरुणाचल प्रदेश, सिक्किम, नागालैंड और त्रिपुरा और यहां तक कि बांग्लादेश और नेपाल में भी निवास करते हैं। मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा बारग' MP सानसुमा खुंगुर बसुमतारीखौ गावनि मोनसे समनि मोजां लोगो होननानैबो गावनि बिबुंथिआव मख'बावो। गेवलां मेलनि हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखी, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाब ब्रह्म, BTR गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारीमोना मख'जाथाव माननि आलासि महरै नुजाथिदोंमोन। दिनैनि गेवलां मेलनि हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय गोबां रायजो राजाफ्रानो थुबुर जाफैदोंमोन। मख'नो गोनांदि दिनैनि गेवलां मेलनि जोबथा साननि हाबाफारियाव लोब लोब रायजो राजाफ्रा फैनानै सायनासालियाव बयबो थुबुर जाफैजाबनायखौ नुनो मोन्दोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।